खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सानसेनि गेजेरावनो उदालगुरि जिल्लायाव मोन 8निबो बांसिन जाफुंसार फसंथान बेखेवनायजों लोगोसे मावनो लानाय फसंथान आरो खामानिनि अन्थाइ खाम्फा बेखेवो आरो हाबाफारिफोराव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगोनो बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिया गोख्रोंसिन जाबोदों। नाथाय बै गोख्रोंसिन केम्पेइन गोब्राब समनि गेजेरावब्लाबो रायजो राजा आरो समाजनि जौगानाय खामानिफोरखौ मावफुंनायाव फावसायनानै थायाखै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। नंगौ, थांनाय मैया एबा 21 आगस्ट खालि उदालगुरि जिल्लानि मोनब्रै बियाब फारियै हरिसिङा, भैरबकुन्द, रौता आरो फानसय सेरफां बियाबनि गासै मोन 8निबो बांसिन मावफुंनाय फसंथानफोरखौ बेखेवो आरो मावनो लानाय फसंथान आरो खामानिफोरनि अन्थाइ खाम्फा बेखेवो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि हरिसिङा बियाबनि लक्ष्मी दैमानि आरसिसि दालां, भैरबकुन्द बियाबनि उदालगुरि नोगोराव हाबा खुंग्रा न', उदालगुरि मिउनिसिपाल माल्टिपार्पस बिजनेस सेन्टार आरो रौता बियाबनि गोलावसिन मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां अडिट'रियाम हल आरो केबिआर अरां कलेजाव एडिशनेल क्लासरुम आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बायदि जाफुंसार मावफुंनाय हाबाखौ बेखेवो। बेजों लोगोसे गोदानै मावफुंनो उदालगुरियाव टिचार्स लाइब्रेरि एन्ड सेमिनार हल, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा लुफुंनो आसाम साहित्य सभा भवन, दुलाराय गुदि बाथौ आफादनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बड'लेण्ड मुभमेन्ट, माइलस्टोन सिलाराय भवन, कालचारेल स्टेज आरो गुबुन गुबुन बायदि मावनो लानाय खामानिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बेनि अनगायैबो भैरबकुन्द बियाबनि इन्टेलेक्चुवेल मिट आरो गुबुन गुबुन हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। दिनै उदालगुरि जिल्लायाव गोबां हाबाफारि लानाय जादों। जोङो हरिसिंगा समस्थियाव दालां बेखेवनाय आरो लोगोसे बेवहाय गुदि बाथौनि थानसालि केम्पासाव अन्थाइ खाम्फा गायसननाय, ब्रह्मनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि ब्रन्जनि मुसुखा गायसननाय आरो माल्टिपार्पस बिजनेस हल टाउनाव बेखेवनाय आरो उदालगुरि टाउनाव बिबाह भवन एबा हाबा जाग्रा मोनसे न' बेखेवनाय जादों आरो दा बेवहाय उदालगुरि ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरखौ लानानै मेलेमजिबिफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों। बिथांमोना माखासे साननाय हनाय दङ जायफोरखौ बिथांमोना आगोलनिफ्राय गोबां माखासे बेले बेजे नुबोदों। दा बेखौ लानानैनो जों बेवहाय सावरायदों। बिसेसके हानि जेंनाखौ लानानै बिथांमोना माखासे खोथाखौ गियो। दा बेफोरखौनो लानानै सावरायदों जे आयेननि गेजेरजों मा खालामनो हायो बेखौ उननि समाव जोङो बिजिरगोन होननानै। जोबोद मोनसे मोजां थासारि उदालगुरि जिल्लायाव आरो इउपिपिएल हिसाबै जों नुदों जे उदालगुरियाव आगोलनिख्रुइ जोंहा बांसिन मोजां रिजाल्ट जागोन आरो जोंनि बिजाथिफ्रा बेवहाय देरहागोन आरो बिसायख'थिजों सोमोन्दो लानानै लानाय जि मेल मिटिंफोर बेवहाय बयबो मोनसे पजिटिभ नोजोर लानानै फैदों आरो दिनै बेवहायबो बुंदों जे बिथांमोना जायखिजाया थासारियावनो इउपिपिएल सरकारा फिन फैफिननायखौ बिथांमोना हास्थायो।